Action! Cut. Fepesnya bro. So senane bro harna di bore be. Ini syutingnya start जानोसै माने गासिबो लाइन पुरा रेडी bro जोंनिया बिफाया Hey guys, good morning. तो guys दिन जाबाय 1 आगस्ट आरो ना ओमफ्राय दाखालि आङो साननै सिगाङाव माने कमिउनिटि पोस्ट माने नावकाटायाव गाइस मोनसे मिटआप लागोना बुंदों लोगोफोर फ्राय दिनै जाहैबाय गाइस 1 आगस्ट तो गाइस बाय द वे दायो आं थांगासिनो नोंथांखौ मिट खालामनो थाखाय आई होप बहुत इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअ माने गाइस नोंथांमोनखौ माने बहुत एक्साइटेड जागासिनो दे नोंथांमोनखौ लोगो हमनो आरो गाइस तो गाइस बाय द वे दायो आं थांनो थाखाय रेडि ओंखारबाय दायो आं तो 2 घन्टानि उनाव लोगोफोर लाखि गाइस ओरैबायदि अखा हाबाय नालाय ने ओरैबायदि गोसा तो गाइस नैबेनि जादों जोंनि भेरगाव सारियालि बाट गाइस दाबो अखाया गाराखै माने गाइस जियानो जाया मानो माने आं गाइस थांथारगोन माने नोंथांमोनखौ लोगो हमथारगोन आरो ना गाइस जियानो जाया मानो आरो ना Fepesnya bro. Bro. So senane bro harna di bore be. Jangan bro, एकदम दाखालिनिफ्रायनो फन खालामदों माने नोंथांमोना फैदो बिनि थाखाय थेंक इउ सो माच वेलकाम अगेन ब्रो तो दाइजों हाबैनोसै आरो ना सिङाव गाइस दाइजों नै फाइनालि सफैबाय नावकाटा पार्कआव तो एसे नायनोसै आरो ना नावकाटायाव लोगोफोर मा मा दों मा मा गैया स थेंक इउ सो माच फंबायमोन माने सां खस्थ' माने अखा हानायावबो नोंथांमोना आंखौ लोगो हमनो फैदो स बिनि थाखाय थेंक इउ सो माच मेरा दिल से गाइस तो गाइस दाइजों नायनोसै नावकाटायाव मा मा दों मा मा गैया तो गाइस नैबे जाबाय नावकाटा पार्क जों बाक्सा डिस्ट्रिक्टनि नावकाटानि जोहोलावफुरि पार्क गाइस नै ओमफ्राय जादों मोननै स्टेच्यु खाब नार्जारिनि ओमफ्राय नै जादों जोंनिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि तो गाइस माने जोंनिया नै ब्रह्म एसां खस्थ' माने अखायाव फैना माने आंखौ लोगो हमफैदों स' बिनि थाखाय ब्रह्मनो आङो माने चक्लेट मोनसे गरनैसो लाबोदों चक्लेटसोलै बेलेग होनासै दे हाबा जेबो नङा खुशबू में लेके साथ में मुस्कुराता सा नींदों से ख्वाबों से मिलता हूँ मैं तो रात में ये अदा है नहीं ये अदा गई माने फकरसे बेरायनोसै आरो ना नावकाटा पार्क माने जोहोलावफुरि पार्क गाइस माने मा मा दों मा मा गैया गासिबो देखायनो नाजानोसै तो गाइस बडि क्लीन मोनसे बे पार्क गाइस माने सिगाङाव बिदि नङामोन बाट दा ओरैबायदि क्लीन जाबाय लोगोफोर माने नायनांगोन आरो ना जाय जेनेबा मेनटेन खालामदों स' सेलुट सिख्लाफोरा खिन्थु फैगोन होनदोंमोन फैथाराखै माथो ताला सिख्लाफोरा एकदम बुङोल' साला नोंसोरो फैनांगौ फैगोन होनना बुङो फैयानो बयसफोरासो नै एसां बुजानाय गाइस दा गाइस नैबे जादों गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि स्टेच्यु स' बेयाव मा लिरनाय दङ एसे नायनोसै आरो ना inaugurated by बिश्वजित दैमारी जों थांगासिनो दसे उनाव मोनसे शुटिं आरो ना माने 15 आगस्टनि स्पेशेलि मोनसे माने गाननि शुटिं सोलिगोन आरो स' बेयाव आंबो मोनसे पार्ट खालामनांगोन गाइस माने गाइस नायनोसै आंनो मा पार्ट दङ होमबा थ' गाइस माने जोंनिया ब्रह्मनाबो चेनेल दङ जेरै बुंना लागासिनो YouTube चैनल आंनिया पुर ब्लग नोंथां दुखिया ब्लग आरो ना दुखिया ब्लग एकदम पुर ब्लग सोलियो मा सार्च खालामना साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे आंना जाहैबाय फ्रेन्ड्स बड'लेण्ड आर'नाइ बक्सआव अनेक भिडिअ हगारगोन आरोना ब्लगबो नुनो मोनगोन मोजां मोजां शर्ट मुभि एलबामबो नुनो मोनगोन आंना माने लिब्रम इउटिउब चेनेल दं आरोना नोंथांमोना लिब्रम होबानो मोनगोन बिथांखौ मिट खालामदोंमोन आं एकदम उद्यत आनाकल अनबक्सिं माबा बक्सिं एकदम धामाका एकदम ना मिस्टार इन्द्रजित MR इन्द्रजित 봉쇄라고 그나블라는 그스와 다짐사여 जों ब्रह्मखौ बिदाय लानोसै आरो ना स' बहुत खामानि नांदो बिदाय लानो थाखाय माने ब्रह्मआ जोबोद अनसुला माने सबावमोन बहुत मोजां मोजां एकदमबारे आं बिदाय लाबाय बिथांमोननिफ्राय स' गाइस बाय बाय गासिबो मोजां मोनबाय दै बाय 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 बाय
guys दा आं थांगासिनो सुक्लायाव माने मोनसे शुटिं दङ माने 15 आगस्ट खालि मोनसे स्पेशल गान फैगासिनो जेराव आंबो थागोन सन्जीब बर'नि चेनेलाव स' गाइस बिनिनो दायो शुटिं सोलिगासिनो जों शुटिंआव थांगासिनो डेन्जार खिन्थु जागाया जोंनिया शुटिंनिया बा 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 देब नै जोंनिया मोरलाया स्टेडिबा गामिनिफ्रा जोंनिया शुटिंआ स्टार्ट जानोसै माने गासिबो लाइन पुरा रेडि ब्र Yes, yes, लगाओ kayak जोंनिया बिफाया hey bro how does this आं एसे मालिकखौ देखायनोसै जोंनिया बिनिमोन आं साला लिंहरबाय थानाया साला टाइम गिफ्टफोराव थ' मोजां जागोन आसा थाबाय आरोना ओमफ्राय आंखौ एसे मोजां रुल होदो थ' लेट्स गो गाइस नै फुरा बाइक रालि जोंनिया स्टार्ट जाबाय ड्रन शट लागासिनो दायो लगाओ पापा नैबेनो जोंनिया बिथाङा ड्रन मालिकआ First time guys shooting माने लाइफ फर्स्ट टाइम माने को रोंखाया एक्टिंग नाय हरे दे थांदो नोङो तो गाइस माने दायो जोंनि शुटिंआ जोबबाय माने आंनि पार्टआ जोबबाय आरो लोगोफोर गाइस माने दायो आंनिया बिदाय लायनायनि टाइम जाबाय सिने ब्र थेंक इउ ब्र आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय नोंखौ थेंक इउ नांगौ जोङो फैनो थाखाय मा खस्थ' फैदों मोजां नांबाय दे माने ओमफ्राय गाइस स्टे टिउन फैगासिनो भिडिअआ 15 आगस्टनि बेसां फुङाव ना थाबानो जाबाय 15 आगस्ट खालि फुङाव 4:30 मिथिबाय माने ब्र ना दे आरो मालाय